नैबे नै मम'नो बेबो मा स्कार्टआ बेखौ लाबाय दहाय आं गाननायखौ खोनादों का मम' जों गासिबो बर'जोब आरोना हेल' फ्रेन्ड्स दिनै जों थांनो नागिरदों जाहैबाय मैसुर आरोना बेबो क्रिसमासनि शपिं खालामनो नागिरदों एसे ओमफ्राय एसे तैयारि जाबाय एन्ड दायो थांनो ओंखारबाय आरोना जों साथामजों थांगोन आरोना जोंनि ड्रेसा माबायदि एकदम चविंग थोड़ा सा दायो जों फैबाय आरोना नैबे सिङाव हाबगोन आरोना गस्ला लायनो लांफैदो अरे क्या सुंदर है तो बहुत सुंदर है तो कोई नहीं मोहब्बत अरे किस करेंगे अभी तुम हो क्या मिस्टेक होता है ना मेरे साथ इधर 6 पॉकेट है देखो 6 पॉकेट टूट जाए ये वाला मन पसंद नहीं है मेरा देखो खागुलायनायखौ नाङालै आंनो आजिनि माबायदि नालाय आजिनि बिदिया ओमफ्राय जेराव मोजां नङामोन ओंखायनो जों थांफिनबाय आरोना लोगोफोर दस्राथिंजाय नायनोसैलाय रेनिं टाइम अखा हालाबायगोन ट्राफिक जाम ओमफ्राय अखाबो एबाराव जों थाबायनानै थांसै आरोना एबाराव जों दस्रा जायगायाव फैबाय आरोना मुझे बहुत पसंद है यार सेम गस्ला कितना सुंदर है मुझे मिल गया जास्ट साइज ड्रेसाव लाबोबाय आरोना जोंखौ लाजोबबाय एकदमबारे स्पर्ट्सनि बाहाय लोगोफोर दायो जों साइन्स रुमाव फैबाय आरोना नैबेखौ ट्राइ खालामनो नागिरदों नायनोसै माबायदि बोरै नुखोथाय दस्रा जायगायाव फैबाय एबाराव फैबाय बिसायाव नैखौ लाबाय आरोना जोङो थांसिगोन लाबाय नै लोगोफोर नै स्कार्टआ बेखौ लाबाय दहाय आं गाननायखौ नै आं बे गाननायखौनो फसायनानै लादों नै बेखौनो आं फसायनानै लादों आरोना बिलिं खालामनोसै लाबाय
अभी हम लोग जाने वाले शॉपिंग कर लिया मोमो दखानाव फैदों आरोना जों मोमो दखान आ जाओ यार जल्दी नहीं आ सकते इल्ले मड़क रहा है जो बैग मोमो दखानाव जानो फैबाय आरोना जों जानो थाखाय फैबाय आरोना तो नूडल्स भी बनाता है तूने बोला था कि इधर मोमो बनाता है बिराद गोबाव खनसे नुनो मोनदों आरोना momo saya. First time momo जान्छ हैन मोमो nói đây बे जाहैबाय मैखुननि मासरुमनि मा होनो Mushroom. मा जाबाय जासोबाय नैबे नै मम'नो बेबो मा मम' मिथिला उल्थासोलै बेबो सेपा जानो Last time momo mencapai logonya yang Boro. Bos bosan ramai benar. Gimana apa? Rice sudah ada. Rice. Chicken Szechuan noodles. Wah, berapa? मा नुडल्स होनखोथाय मिथिला Chicken Szechuan noodles. बेखौ जानांगौबाथाय थैबालाय ओंखाम जाहैनांला Cancel खालामदो र'. खालि जाबाय नै लोगोफोर नैबेयावनो जादों आरोना जोंहा बिराद गोथाव संदोंमोन जाखांबाय दायो थांसै ನೀವೇನು ತಿಂತಾ ಇದೀಯಪ್ಪ ಹೌದಾ ಎಗ್ ರೈಸ್ ಥರ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ ಮೊಮೋ ತಿನ್ನು ತಿನ್ನಲ್ಲ Malah momo tuh ini aja boleh gimana? अच्छा है यहाँ पर बना भाई मोमो पाने के स्नैर ना मोमो ना वाबिले ओ ऐसा बनाता है क्या मोमो पहली बार देखा मोमो hang này ni momo ini बाय सावगोरो गोथाव मोना मम'आ दे मुङा खोन्थाहरदो मामोन देरहासार बिराद गोथाव संदों आरोना बिराद गोथाव संदों दे dicoba nih guys kayak ambil mana lagi Gila. Bisa masih tanah apa? Ini sebenarnya
这गासिबो बर'जोब आरोना दा लादो गिबा हेंसेर लादो हेंसेर गथ'बो लानो होनदों लाखाद' आयो जंगले लाजिबाय आयो देग्ला फटक लाबाय फटक bye अब हम लोग जाने वाले हैं माबायदि सानजा एकदमबारे चक्लेटि बायदि चक्लेटनि आइसक्रिम बायदि मोनजायो ने दायो मोनागुलायबाय लोगोफोर थांगासिनो दिनै जोङो थाब फैयाखै ओंखायनो मोनालांसिगोन नै लोगोफोर जोङो मोनागुलायबाय आरोना बाइकजों थांबाय ओमफ्राय नोगोर साजायदों दिनै मन्दिराव फुजा जादों आरोना राम फुजा नैबेहाय कर्नाटकायाव जोङो थांगासिनो दायो बाइकजों नै पुलिसफोरबो दंबोयोमोन मेरला मानसि जादों आरोना जों हाबबोआसै डाइरेक्ट न'आव थांबाय मोनाथारबायमोन नालाय स' बाय बाय फ्रेन्ड्स